गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। रंजालि बैसागुआ जानो आरो गेजेराव माखासे सानल'सै। रंजालि बैसागुनि सिगां गासै लाइमोनफोरनि आंगो बावखुंग्रि फोरबोआबो खुंजानो साखाफारा जाबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो क'क्राझारनि हरिनागावआव बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय थागथियारि जाबाय। फैगौ 12 आरो 13 साननैनि हाबाफारिजों बावखुंग्रि फोरबोआ खुंजागोन। बावखुंग्रि फोरबोनि थागथियारि जानायनि सोमोन्दै बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिदों। रायजो राजाफ्रा जाहाथे बावखुंग्रि फोरबोआव बाहागो लाफैयो बेनि थाखायबो खावलायहरदों। लोगोसे बावखुंग्रि फोरबोआव हारिमुजों लोगोसे बायदि बायदि हाबाफारियाव बादायलायनाय थागोन। जायफोर बिथांमोनहा बादायलायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोनखौबो मुं थिसननो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। लोगोसे फेग्रा मुवा जानानै जाहाथे हाजो गाखोआ, मानोना थांनाय बोसोराव फेग्रा मुवा जानानै लामायाव जाब्रबथाय जानानै देहा फाहामसालि फारसे लांनो गोनां जानाय जाथाय जादों आरो हाजोआवबो गोग्लैनानै थानाय बायदि जाथाय जादों। बेनिखायनो जाहाथे फेग्रा मुवा जाया बेनि थाखायबो खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। रंजालि बैसागुजों लोगोसे लोकसभा बिसायख'थियाबो खाथियाव सौफैबाय। लोकसभा बिसायख'थिखौ लानानै नोंथांनि थागथियारिया बेसेबां? रायजो राजाफ्रा बिसायख'थिखौ लानानै जेरैबायदि थागथियारि जादों थिग बेबायदिनो दैदेनगिरिफ्राबो मेल मिटिं खुंनाया बारानिफ्राय बारा जादों। फारसेथिं गुबुन गुबुन रायजोनि दैदेनगिरिफ्राबो आसामाव होंगो दोंगो खालामफैदों। मैयानि सानाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ तिनसुकियायाव फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाफैदों आरो मैयानि सानावनो आम आदमी पार्टीनि मिरुनि मन्त्रि आतिशी बिथाङाबो तिनसुकियायाव फोसावदिं मेल खुंफैदों। फोरमायथिनो गोनांदि डिब्रुगड़ लोकसभा बियाबाव बिसायख'थिया देग्लाय मेहेर गोनां जागोन। जाय बियाबाव आसामनि बारग' गिबि मन्त्रि आरो दानि मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ गसंदों आरो बिथांनि हेंथा आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि मनोज धनवार बिथाङाबो गसंदों आरो एजेपिनि दैदेनगिरि लुरिनज्योति गगৈ बिथाङाबो गसंदों। सोर दैदेनगिरिया देरहासार जानो हागोन बेखौ समाजो फोरमायगोन आरो गाव गावनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखायनो तिनसुकियायाव जादों बिसायख'थिनि मेला। 400नि गोबां मासियाव देरहासारनानै बिजेपिआ फिन सोरखार दागोन होननानै दाबि खालामदों अमित शाह बिथाङा आरो नरेन्द्र मदिनि दैदेननायाव मोनजिनि गोबां गोरोबथा जादों जायजों आसामाव गोजोन फैबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। ओजोंहाय तिनसुकियायाव दावबायफैनानै आतिशी बिथाङाबो बाहागो लानानै बिजेपिनि सायाव गाग्लोबदों। बिजेपिआ नंखाय रादाय होबोदों होननानै रायजो राजानि सिगाङाव बिबुंथि लाखियो बिथाङा बुंथिदों दि बिजेपिआ गुबुन हादरनि थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय उल्थायै खा आइननि गेजेरजों गुबुन हादरनि थाफैनायफोरनो हा न' साख्रि होनो नागिरदों, नाथाय थाखानाय जोंनि हादरनि सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ होआखै। बेनि अनगायैबो साहा आबादनि मावथिफोरनो 352 रां होनो खोथा होदोंमोन, नाथाय 250 रांल' होदों। बिजेपिआ गोबां थगायबाय, नाथाय बे खेबाव रायजो राजाफ्रा थगायजाला होननानैबो बिबुंथि लाखियो आतिशी बिथाङा। आसामनि क'क्राझार जिल्लायाव उदखार खालामनायनि उनाव हाग्रानि मैसोआ सोनाब बंग'नि हासिमारायाव सौहैबाय, जेराव 2 हाग्रा बिफाननि मावथिखौ जोखोम खालामदों हाग्रानि मैसोआ। फोरमायथिनो गोनांदि थांनाय साननैसो सिगां क'क्राझार जिल्लानि कारिगाव हालदैबारियाव हाग्रानि मैसोआ फैनानै उदखार खालामफैदोंमोन। चिरांनि रिपु हाग्रा ओनसोलनिफ्राय हाग्रानि मैसोआ सुबुं थाग्रा जायगायाव फैनायनि उनावनो उदखार खालामफैदोंमोन। मैसोखौ होनो थांनाय सुबुंफोर आरो मैसोखौ नायनो थांनाय सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन हाग्रानि मैसोआ, जायजों 4 सुबुङा जोखोम जानो गोनां जादोंमोन। बेनि मादाव मेहं बसुमतारी मुंनि सुबुङा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादोंमोन। दा बे हाग्रानि मैसोआनो सोनाब बंग'आव सौहैबाय आरो सोनाब बंग'आवबो उदखार खालामहैदों हाग्रानि मैसोआ। रिपर्टनि बायदिब्ला 2 हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदों हाग्रानि मैसोआ। बिपिएफनिफ्राय 10 गुन बांसिन जों खामानि मावदों आरो बे 3 बोसोराव जों खामानिफोरखौ आद्रा मावाखै। बे बिबुंथिखौ होदों प्रमद बर'आ। नंगौ, बिसायख'थिखौ लानानै बिटिआरआवबो हाद्रिक गुफुं होदों दैदेनगिरि, मावथि आरो रायजो राजाफ्रा। जेथिंबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ गोजोन होनो नाजानायखौबो नुनो मोननाय जादों। बिटिआरनि दाब जायगाफोरावबो इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनि फोसावदिं मेल खुंनाया गोख्रों जागासिनो दङ। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि कसुगाव गरुफेलायाव इउपिपिएलनि फोसावदिं मेल खुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि बानजायदों, जेराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों। बे फोसावदिं मेलनिफ्रायनो बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि बिपिएफ सोरखारा खामानिफोरखौ आद्रा मावनानै थांदों। लामा, दालां, बिल्डिं बायदिखौ आद्रा मावनानै थांदों। बेखौ जोंनि सरकारा थाबैनो मावगोन।
बिसायख'थिनि उनावनो मावगोन होननानैबो रादाय होदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिपिएफनि समाव जाख्ल'नाय सोरखार जादोंमोन, रायजो राजानि थाखाय नङामोन, गाव गावनि थाखायसो सोरखारखौ सालायदोंमोन आरो बे 3 बोसोराव जोंनि सोरखारा जेबो आद्रा खामानि मावाखै। बिपिएफनि 10 गुन बांसिन खामानिखौ जों मावदों होननानै दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा। ओजोंहाय इउपिपिएलनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाय गैला होननानै उल्थायै बिबुंथि लाखिदों सान्तिपुर प्राइमारि बिपिएफनिफ्राय। बिथांमोनहा खाम्फा बरगयारिखौ बरायनाय हाबाफारि बानजायदोंमोन, जेराव जयनिं हाबाफारिबो खुंदों। चिरां जिल्लानि निज्लागुरिनि गामि गंसेनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दलाव हाबफैदों होननानै फोरमायथिदों, जेरावनाखि बे गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि गोख्रों मददगिरिफोरमोन आरो बेयाव बिपिएफआ केम्पेइननि थाखायबो हाबनो हायामोन होननानै फोरमायथिदों। नाथाय इउपिपिएलआ होनाय रादायखौ मावफुङैनि थाखाय बिपिएफ दलाव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायाव खेबसेयैनो 7 सुबुंनि जिउ खहा। बोलेर' पिकआप गारिया हाजोनिफ्राय 200 मिटार गाहायाव गलांनायाव ड्राइभारजों लोगोसे गासै 7 जिउ खहा आरो 2 सुबुङा जिउ रैखा मोननो हादोंबाबो गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। जाथायनि सोमोन्दै पुलिस आरो एम्बुलेन्सनो खौरां हरनायाव बिथांमोनहा नुजाथिफैनानै हरनि 2 रिंगायाव नागिरनानै बिथांमोन 7 गोथै देहाखौ हाखरनिफ्राय बोखांनो हादों। थैनायफोरा नेपालि आरो बिथांमोना गासैबो लेबारनि खामानि मावग्रामोन। उत्तराखन्डनि नैनीताल जिल्लानि बेटलघाट ओनसोलाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया। रिपर्टनि बायदिब्ला मोनानि 10:30 रिंगासो समाव जल जीवन मिशननि कनस्ट्राक्शननि खामानि मावनो थाखाय माखासे लेबारफोरा बोलेर' पिकआप गारिजों थांबाय थादोंमोन। बे समावनो गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया हाजोनिफ्राय 200 मिटार गाहायाव गलांदों, जायजों ड्राइभारजों लोगोसे 7 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ इउपिपिएल दोलोखौ थोंजोङै मदद होगोन होननानै एबसुनि गाहाय दिपेन बर'आ रोखायै फोरमायथिनायनि सायाव एमएलए रबिराम नार्जारिया फिनजाथाय होदों। आलादा रायजो बड'लेण्डखौ मोगथां महर होनो थाखाय एबसुआ सोमावसारदोंमोन आरो सोमावसारफुबाय थानाय समावनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ राजखान्थियारि नारसिननो थाखाय एमपि एमएलए बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन, जेराव एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद, हाथियार लाग्रा आफाद जयैनो लोगो नांनानै एमएलए आरो एमपि देरहासार होनो हादोंमोन आरो बिथांमोनहा दिल्ली आरो बिधान सभायाव राव दैखांहैनो हादोंमोन आरो राजखान्थि भाबै नारसिनहैनो हादोंमोन। बेफोरनि गेजेरजोंनो गोरोबथा जादोंमोन। नाथाय दिनैनि सानाव आलादा बड'लेण्ड बिनायनि थाखाय जेबो सोमावसारनाय गैया। गोहोनि थाखायसो राजखान्थि जादों, बेनिखायनो गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिटिसिखौ सालायनो थाखाय राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि आखायाव एंगारनानै होनो नांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि दोलो नङै लेखायै आरो माहारियारि दोलो लेखायै फरायसाफोरनि थाखाय, हारिनि थाखाय आरो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय गेजेरनि जानानैसो खामानिफोरखौ मावनो नांगौ। मानोना बे गोहोनि अदेबानि पावारनि राजखान्थियाव एबसुआ दोलो हिसाबै सोरबा राजखान्थि दोलोखौ मदद होयोब्ला एबसुआ सावरायजानाय बा सोंखारि जानायाव गोग्लैनो गोनां जागोन आरो बेबायदि जायोब्ला जों बर'फोरनि गेजेराव जेंना फैगोन आरो एबसुआ आफाद हिसाबै लोरबां जालांगोन, जायखौ जों लुबैया होननानैबो बुंथियो रबिराम नार्जारिया। बिसायख'थिनि थाखाय हिंसायारि जाथाय। लकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथिनिफ्राय खाथि सौफैदों एसेबांनो हिंसायारि जाथाय जानाया रायजोआव जाहांनो हमदों। हाइलाकान्दियावबो बिजेपि आरो कंग्रेसनि मावथि आरो दैदेनगिरिनि गेजेराव नारा नाथार बुलायलायनाय जाथाय। हाइलाकान्दी सिराजपति ओनसोलाव जानो मोन्दों बे जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि दैदेनगिरि खलिल आहमेद बरभुइया आरो कंग्रेसनि मावथि अफजल हुसैन बरभुइयानि गेजेराव बे बुलायलायनाय जाथाया जादों। खलिल आहमेद बरभुइयाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिसायख'थिनि थाखाय सावरायफुबाय थानाय समावनो अफजल हुसैन बरभुइयाया फैदों आरो बिजेपिखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बुंथिफैदों। बिजेपि सोरखारा मुस्लिमनि हेंथा आरो बिजेपिआ मुस्लिमफोरनि मस्जिदखौ सिफायदों होननानै बिजेपिखौ मदद खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बुंथिदों। नाथाय कंग्रेसआबो गुबुन रायजोफोराव होस्रांनायाव मस्जिदखौ सिफायदों होननानै बिजेपिनिफ्राय फिननाय होनायावनो खलिल आहमेदनि सायाव गाग्लोबदों। बेयावनो सानैनि गेजेराव नारा नाथार बुलायलायनाय जाथाय जादों होननानै फोरमायथिदों। उनाव बे बुलायलायनाय जाथायखौ लानानै कंग्रेसनि मावथि अफजल हुसैन बरभुइयानि हेंथा हाइलाकान्दी पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। बे जाथायनि अनगायैबो गलाघाटनि मेरापानियावबो हिंसायारि जाथाय। मेरापानिनि 1 नं थरानियाव बिजेपिनि बिसायख'थिनि मावख'खौ बुफाय बुसि खालामफैदों, लोगोसे चेयारफोरखौबो बुफाय बुसि खालामदों। कंग्रेसनि माखासे सोद्रोमाफोरा बिजेपिआव हाबफैदोंमोन। बेखौ लानानैनो कंग्रेसनिया बोराबनाय दंमोन जानो हागौ, बेनि थाखायनो बे खामानिखौ मावदों होननानै अजद होदों बिजेपि दोलोनिफ्राय। आरो बे जाथायनि सायाव जाहाथे संदानानै दायनिगिरिखौ हमो, बेनि थाखायबो एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिजेपि दोलोनिफ्राय।
क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेशन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसननो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो ह्यूमेनिटिज एन्ड ससियेल साइन्स बेफोराव PhD। आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसननो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन, नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।